थालिर फिथाइया खेंख्रा जायो मानो? भारताव गंथाम ब्लेड गोनां फांखा आरो बिदेशाव गंब्रै ब्लेड गोनां फांखा मानो? आपेल फिथाइयाव थानाय स्टिकारा मा फोरमायो माब्लाबा सानफेरदों दा? जुदि सानफेराखै बिदिब्ला दिनैनि बे भिडिअ'आव आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों मोनब्रै फेक्स गोमोथाव आखुथायनि सोमोन्दै जायखौ नोंथांमोना सानफ्रोमबो नुबाय थायो नाथाय बिनि गुबै महर आखुखौ हयथ' नोंथांमोना माब्लाबा सानफेराखै जानांगौ। थौदो बिदिब्ला भिडिअ'खौ जागायनायनि सिगां आं मोनसे खावलायनाय, जुदि नोंथाङा दाबो लाइमोननि लाइजाम इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा गोख्रैनो साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे खाथिनि बेल एबा घन्टा बाटनखौबो थुनानै होदो। हाय लोगोफोर, बिदिब्ला आंनि कुवार नोंथांखौ लाइमोननि लाइजाम इउटिउब चेनेलाव बरायबाय। फेक्ट नम्बर 1, मोनब्रै ब्लेडनि सिलिं फेन। गंथाम ब्लेडनि फांखाखौथ' नोंथाङा नुबायनो थायो जानांगौ। नोंथाङा मिथिगौना भारताव मोनथाम गां गोनां आरो बिदेशाव मोनब्रै गां गोनां फेननि रहस्यखौ? गरम बोथोराव धामाल बाहायजानाय फांखाया गोजां बोथोरावबा बेंगुरा जानानै थायो। बेफोर फांखाखौथ' नोंथाङा जोबोरै बाहायबाय, नाथाय माब्लाबा सानफेरदों दा भारतनि आरो गुबुन हादोरनि फांखा मानो गुबुन गुबुन? भारताव मानो मोनथाम गां गोनां आरो गुबुन हादोराव मोनब्रै गां गोनां फांखा बाहायनाय जायो? एक्चुअली आमेरिका आरो गुसु हादरफ्राव मोनब्रै गां गोनां फांखा एसि एबा एयार कन्डिशननि साप्लिमेन्ट महरै बाहायनाय जायो। बेबायदि फेननि खामानिया एसिनि बारखौ गासै रुमाव दैथायनायनिसो खामानि मावो। गंब्रै ब्लेड गोनां फांखाया गंथाम ब्लेड गोनां फांखानि रुजुनायाव लासैसिन गिदिङो, बेखायनो बैफोर खामानिया बेफोरबायदि फांखानि दारै मावफुंनो गोरलैसिन जायो। फारसेथिं गंथाम गां गोनां फांखानि खामानिया भारतनि गुसु बार लानो थाखायल' बाहायनाय जायो, मानोना गंथाम गां गोनां फांखाया रेजें जायो आरो गोख्रै खारनो हायो। बेखायनो भारताव थाम गां गोनां फांखा जोबोरै बाहायनाय जायो। फेक्ट नम्बर 2, साना ओंखारनाय आरो हाबनाय समाव गोजा जायो मानो? साना जेब्ला फुङाव ओंखारो अब्ला गोजा महरा गोबां जायो। समा जेसेबांनो बांबोयो एसेबांनो साननि महरा गुफुर जाबोयो। नाथाय जेब्ला मोनाबिलि समाव सोनाब फैसालियाव हाबनो सम जायो अब्ला फिन गोजा एबा जारोम महर लाफिनो। नोंथाङा मिथिगौ दा बे मोननै समाव साना मानो गोजा महर लायो? मिथियाब्ला फै आं बुंनानै होनि। जों मिथिगौ बुहुमा साननि सोरगिदिं गिदिङो। बे फारिगिदिंनायाव बुहुमा जेब्ला साननि मोखां जायो बेखौनो सान एबा डे बुंनाय जायो। साना जौलांनाय लोगो लोगो जाय सानखौ जों गुफुर नुयो मोगथाङाव बेयाव मोनस्नि गाब जमा जानानै थायो। जाय गाबखौ जों जायख्लं एबा मोनस्नि गाब होननानै बुङो। फुं आरो मोनाबिलियाव बै मोनस्नि गाबा बारमण्डलाव सोरखिबोनो थाखाय गोबाव सम लायो। सानजौफुनि समाव बारमण्डलखौ सोरखिनो जेसेबां सम लायो बेनिख्रुइ फुं आरो मोनाबिलि बे मोननै समाव बारमण्डलखौ सोरखिनो साननो 50% बारा नांगौ जायो। बेयाव गोबां हाद्रि उखुन्दै थानायनि जाहोनाव निला फान्थाव गाबा गुस्लायलाङो। बेखायनो बै समाव जोंनि मेगननि नुथाया फान्थाव गाब, निला आरो गोथां गाबसिम जोबोर खम सौहैयो आरो खालि गोजा, गोमो, गलाब गाबसिमल' सौहैयो। बे मोनथामनिनो गोजा गाबा बारा जानायलाय गोजा गाबखौल' बे मोननै समाव नुनो मोननाय जायो। नम्बर 3, नोंथाङा मिथिगौना थालिरा खेंख्रा जायो मानो? नों आंजों साफ्रोमबोआनो थालिर जानो जोबोर मोजां मोनो। थालिरा जेसेबांनो जानो गोथाव एसेबांनो खाबुनिबो। नाथाय माब्लाबा सानफेरदों दा बे फिथाइया खेंख्रा मानो जायो? गिबि थालिरा हारसिंनो थाङोमोन, अर्थात सिद्दामोन, नाथाय उनाव नेगेटिभ मेजोट्रपिज्म दंफांनि सानमोखां जौथायनि खान्थि बायदियै थालिर फिथाइयाबो गोजौथिं देरलांनो लायो, जायनि जाहोनाव बेनि महराबो खेंख्रा जायो। थालिरनि बटानिकेल हिस्ट्रि नायोब्ला नुनो मोनो थालिर दंफाङा गिबि रेन फरेस्टनि गेजेराव उजिदोंमोन। बेयाव साननि सोराङा जोबोर खम नाङो। उनाव बिदिनो जायगा सोलायलांनायलाय साननि दुंनाय बारा मोननायाव थालिरनि बिबारा सान मोखां बारनो लायो आरो सिगाङाव हाथिंजायनिमोन, दा सानजों मोखां जानायाव थालिर फिथाइनि महरा खेंख्रा जायो। फेक्ट नम्बर 4, आपेल फिथाइयाव स्टिकार थायो मानो? मार्केटआव नोंथाङा आपेलखौथ' गोबां बार बायबाय जानांगौ, नाथाय माब्लाबा साननानै नायफेरदों दा गोबां फिथाइफ्राव स्टिकार मानो लागायनाय थायो आरो माखासेफ्राव मानो थाया? एक्चुअली जोंनि गोबाङानो सानो जे स्टिकार लागायनाय थानाय आपेला बेसेन गोसा जायो होननानै, नाथाय बिदि नङा। आसोलाव बे स्टिकारनि ओंथिया फिथाइनि गुनखौसो फोरमायनाय जायो। मोनफ्रोम स्टिकारानो गुबुन गुबुन ओंथि फोरमायो। बिदियाव एबार जुदि मार्केटआव आपेल बायनो थाङोब्ला स्टिकारखौ नायनानैसो आपेलखौ बायनो सोलोंदो।
लोगोफोर आपेलाव मोनसे PLO कोड एबा प्राइस लुकआप कोड सिथाबनानै होयो जेराव फिथाइनि बेसेन एक्सपायरि डेट बायदि फोरमायनाय थायो। बे PLO अर्थात प्राइस लुकआप कोडआनो फिथाइया मा रोखोमनि बेखौ कास्टमारनिसिम फोरमायनानै होयो। बेवहाय मोनबा अनजिमा थानाय स्टिकार लागायनाय थायो। बेनिनो माखासे कोड नाम्बारा 93435 अर्थात 9 जों जागायो। जाय फिथाइयाव 9 हांखोजों जागायनाय थायो बे आपेला अर्गेनिक हासारजों दिहुनजानाय। बेखायनो जानो हागौ बेबायदि फिथाइनि बेसेना एसे बांद्रायनाय नाथाय देहानि थाखाय जेबो गिनांगौ नङा। बिदिनो बबेबा फिथाइया नुनो मोनगोन 8 जों जागायो। बेनि ओंथिया जाबाय बेवहाय बाहायनाय हासारफ्रा अर्गेनिक प्लास केमिकेल मोननै रोखोमनि हासार बाहायनाय जादों। बेखायनो बेखौ जेनेटिकेलि मडिफाइड बुंनाय जायो। बेबायदि फिथाइया देहानि थाखाय एसेबां मोजां नङा जेरैबायदि अर्गेनिक फिथाइया मोजां जायो। फारसेथिं मोनसेया जाबाय माखासे आपेलाव नोंथांमोना मोनब्रै अनजिमा गोनां फिथाइबो नुनो मोनगोन जायनि जागायनाया 4 जों जायो। बेनि ओंथिया जाबाय बेबायदि फिथाइया पियरलि रासायनिक आदबजों दिहुनजानाय। बेबायदि फिथाइनि बेसेना जोबोर खम जायो। बेबायदि फिथाइयाबो देहानि थाखाय एसेबां मोजां नङा। बिदिब्ला भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव फोरमायदो। लोगोसेनो माबाफोर जुदि सोंनो गोनां दङब्ला कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहैनो हागोन। लोगोसेनो इयुनाव माबायदि भिडिअ मोननो लुबैयो नोंथाङा बेखौबो कमेन्ट सेक्सनाव फोरमायनो हागोन। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो।